Hello लोगोफोर दिनैहाय 14 हाथफ्ला बुधबार बे समनिफ्राय जिसु खृष्ट आरोना दुखु सैजेनसिगोन बे सानखौहाय दिनै जोङो गाजा गोमजायै नाजावनो हानाय बायदि इसोरनाव जों आरज गाबो नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोंनि बे हाथफ्ला फुननाय प्रग्राम आरो हाबाफारिखौ Sonaya Jisuwane Bijisuwane Nani Ani Nani Ani अपूर्व नों आंनि आथिंखौ सुनोसै आंनि मावनायखौ नोङो दा मिथिनाय नङा उनाव मिथिगोन माब्लाबाबो नोङो आंनि आथिंखौ दासु आं नोंनि आथिंखौ सुवाब्ला नों आंनि सेला नङा अपूर्व बिब्दिब्ला नोङो आंनि आथिंखौल' नङा आखाइ आरो खर'खौबो